हेलो लोगोफोर नायलांनो सिखाव राजा रेस्टुरेन्टखौ नोंथांमोना नै सिखाव राजा रेस्टुरेन्ट बियो सान्तिपुर बाजाराव दङ दे चिरां डिस्ट्रिक्टनि सान्तिपुर बाजाराव नोंथांमोना मालाबा फैबा बाहायनो जालांनो हागोन भुटानाव बेरायहैयोबा गेलेमफु भुटानाव बेरायहैयोबा सबसे बे एरियानि साबसिन रेस्टुरेन्टआ बेनो बियो हम डेलिभारिबो जायो नोंथांमोना मालाबा सोरनावबा आलासि जाफैबा बे एरियायाव नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनो हागोन आरो बियो आंनि लोगोनि रेस्टुरेन्ट बिराद मोजां नोंथांमोन नायलांबाय था आरोना माबायदि नै साजायनायाव बरिया जादों नोंथांमोना खेबना दिन्थिनाया आं गोथौआव मानसिफोरखौ नुदों खेबासो ओरै सिङावबो दंबावो माने सिस्टेमा एसे आन्डारग्राउन्ड बायदि आरोना बियो गाहायाव एसे हानि गाहायाव गोजौनिफ्राय एसे गाहायाव ओंखारबोनांगौ आरोना मोजां डेक'रेसनखौ मोजां खालामदों बिथाङा माने बेवहाय जानाय सिस्टेमा गोबां रोखोमनि दङ आरोना बुंनो थाङोबा बियो जोबोद मोजां नोंथांमोना मालाबा फैनानै ट्राइ खालामफै बियो नों चिरां डिस्ट्रिक्टनि सान्तिपुर बाजाराव दङ रेस्टुरेन्ट नामा सिखाव राजा रेस्टुरेन्ट नोंथांमोना सोंबानो मिथिखागोन मालाबा गेलेमफु बा भुटान दागगारियाव फैयोबा सान्तिपुर होननायाव नोंसोर जालांनो हागोन आरो बेबायदि गोबां जेनेबा सिखाव राजा रेस्टुरेन्टना जोबोर मोजां मिल्क टी 10 रुपिस ब्लेक टी कफि मिल्क कफि ब्लेक मिल्क लेसि बायदि बायदि दं आरोना रल दं भेज सप दं नन भेज सप दं हम डेलिभारि दं कन्टेक्ट नाम्बार होखादों फार्स्टआवबो होदों आं होबावगोन दे स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोन नायबानो जाबाय हम डेलिभारि जायो आरोना सिखाव राजा रेस्टुरेन्ट ब्रेकफास्टजों नायदो नै ब्रेकफास्टबो मोनगोन नै आलु परोटा पुरि सब्जी मा बियो प्लेन अमलेट मरचला स्नेक्स ओमफ्राय पुलाव गोबां रोखोमनि मोनो आरोना आलदा आलदा साइजनि ओमफ्राय बिरियानिबो दं भेज बिरियानि एग बिरियानि चिकेन बिरियानि मटन बिरियानि पर्क चिल्ली पर्क ड्राई फ्राइड राइस नै भेज नुडल्सबो मोनगोन चिकेन मोनगोन चिली चिकेन राइस मोनगोन नै भेज फ्राइड राइस चिकेन फ्राइड राइस एग फ्राइड राइस बेनो आरोना नोंथांमोन मालाबा फैयोबा फैदो जाफैदो बाय बाय